So दिनैनि आंनि भिडिअ'आ Ondansetron टेब्लेटनि सायाव स नायलांबाय थादो नोंथांमोना माबायदि जायो। So Ondansetron anti-emetic drug माने जों जेब्ला गोबानो ओंखारो बे टाइमावहाय बेखौ गोबानायखौ होबथा होफिननो थाखाय बेखौ बाहायनाय जायो। आरो बेखौ जों जेब्ला जोंनि उदै सानानै बा उदैखौ बोरैबा मोननानै गोबायो बे टाइमाव बेखौ बाहायनाय जायो। आरो सोरबा सुबुङा जुदि अपारेशन खालामनाय टाइमाव माखासे मुलिनि साइड इफेक्टआव गोबायो बे टाइमावबो बेखौ होनाय जायो। आरो जेब्ला सोरबा मानसिया गारि गाखोनाय टाइमाव गोबायो माने गारि गाखोनो हायि बेफोरबायदि सुबुंनि थाखाय बेखौबो प्रेसक्राइब खालामो। आरो जेब्ला प्रेगनेन्सि टाइमावहाय फुङावहाय गोबायो बे टाइमाव बेखौ बाहायनाय जायो। आरो केन्सार जानाय टाइमाव केन्सार ट्रिटमेन्टआव बेखौ होनाय जायो माने गोबानाय टाइमाव बेखौ होनाय जायो। आरो बियो मार्केटआव टेब्लेट फर्म अरेल फर्म आरो अरेल सल्युशन बेयाव फैयो। आरो इन्जेक्शनावबो बियो फैयो। स टेब्लेटआव बेनि ब्रेन्ड नेमआ जफ्रान जफर इमेएस आरो इमप्र बेफोरबायदि ब्रेन्ड नेमाव फैयो माने गुबुन ब्रेन्ड नेम दङ किन्तु बेनि ब्रेन्ड नेमा मोनसेयानो जफ्रानानो किन्तु बेलेगाव बेखौ बेलेग मुं होनानै प्रेसक्राइब खालामो। आरो गथ'फोरनो थाखाय बियो अरेल सल्युशन फर्माव फैयो। गथ'फोरनोबो जेब्ला गथ'आ गोबायो बे टाइमाव बेखौ बाहाय होनाय जायो। आरो इन्जेक्शनावहाय बियो इंट्राभेनास आरो इंट्रामास्कुलार फर्माव फैयो। आईवी खौनो इंट्राभेनास होननानै बुंनाय जायो आरो आईएम खौ इंट्रामास्कुलार होननानै बुंनाय जायो। इंट्राभेनासआ जेब्ला जोंनि रोदायाव थुयो बेखौ इंट्राभेनास होननानै बुंनाय जायो। बिजिखौ डाइरेक्ट रोदायाव थुनायखौ इंट्राभेनास होननानै बुंनाय जायो। इंट्रामास्कुलार माने डाइरेक्ट माजल्सआव थुनाय माने मोदोमाव थुनायखौ बेखौ इंट्रामास्कुलार होननानै बुंनाय जायो। आरो बियो मार्केटआव साबलिंगुर फर्मावबो फैयो माने सोबलुनाय सालाइनि सिङाव लानानै बेखौ जोबागौ मानि लाबाय थानायखौ साबलिंगुर होननानै बुंनाय जायो। बे फर्मावबो फैयो बियो। आरो Ondansetronखौ ओंखाम जाखांनानै जायो। आरो बेखौ मोननै टेब्लेट सानसेयाव गरनै जाजायो। फुङाव खेबसे मोनायाव खेबसे माने गोबाबाय थानाय टाइमावहाय बेखौ फुङावबो खनसे मोनायावबो खनसे जाजायो। आरो खेबसे जानायावनो गरसे जानायावनो हामदोंबाथाय हराव जाफिनलायनांगौनि गोनांथि गैया। मोनसे जानायावनो हामदोंबाथाय बेखौ जाफिननाङा। मानोना गासिबो मुलिया साइड इफेक्ट थायो बेनिखायनो मोनसे जानायावनो हामदोंबाथाय बेखौ स्किप खालामनांगौ माने जायालासिनो थानांगौ। स नोंथांमोन आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा एसेबाबो नलेजेबल मोनदोंबा स आंनि भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम आरो आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामबानो जाबाय। स गोजोन्थों बाय।